ताई सिनी ककनो खाना हनै फाइनाय ताई खानाय तंनाय गानागिनी तंनाय जत्तननो खुलुमुं याफारु ताई दिनैनि जे एटिटिए ब्रिटानिसनि मालायमा पान्दानि तैफां सिनि प्रेसिडेन्ट एटिटिएफनि जयेल सार ताई फाइ मानजाक फाइकिया नरक जत्तनो साइमानो रामचंद्र गादनि एमएलए सिनि सार रंजित ताई और फाइ मानजाक फाइकिया आगिनि एनएलएटी रिटानिस ताबुक तो जत्तनो क्रिखा आर्मी चिफ सबाय कथों ओंखाय नरक जत्तनो सिनिओ बबर फाइजाक ताई दांसाओ कायसा कायसा कां ताई सिनिमुं रलिया जत्त दांसा तंनाय बरनो जत्तनो हामबाय कखे जों जखन एटिटिए बाय एनएलएफटी दिल्ली वो थाङै एकरं मानि पड़े जों ताबुक जागा जागानो मालायमा ताई सिनिमुं पान्दा होनाय खालायजाक दं आबोनि बागैनो जों साना नायमानिखे तामुंगै मालायमानि पान्दा मा खालायया होमबाले जों कायसा कायसा 35 बছर रंजाक कायसा कायसा 20 बছर रंजाक कायसा कायसा गोबां साल ससे सपायाकु ताबुकसे सेलेन्डानि परे सपायु नगो पाराओ आयांगो न कायजागै दंखा बाक्सा बुसाबुति दंखा बिहिक बुसां दंखा फाइमालि आंके आबाइनो जोंओ मालायमा पान्दा खालायमानि बिसिंतै मालायलायो सिनिलायो गोदोगमा सालनि परे होननै जों मालायमा पान्दा खायो ओंखाय अ मालायमा पान्दा खालायमानि लगे लगे न बिनि लगे लगे जों तामु खायखा जेटा एकरङै मानि फाइमानि जों दिल्लीआव एकरङै मानि फाइमानि आबोथ नरक जत्तनो खानाखा 250 कोटी 250 कोटी आबंखा जे सिलायबारि सबा खाइ फाइनाय न रमानिया आबो नरक बरक जारागि चुबानाय लामा फुनुंनाय चारनाय ताबुकबो गोबांमा यगिया जेलो दंखो केस दंखो ताबुकबो गोबांमा दंखो आबोनि बागैनो जोंओ मालायमा पान्दा खालायमानि बिसिंतै यांगबो लिडार संजाक दङ साबो साबोनि केस खालाय दंखो साबो साबोनि केस पाया ताबुकबो साबो आलंगो सबजाक दंखो आमति रंनो नायतुक लायनानि बागैनो जोंओ मालायमा पान्दा खायो ओंखाय नरक जत्तनो साइमानो अ जों मालायमा पान्दा खालाय दंमानि बिसिं न अ बिसिंगनो कायसा बानिं इसु कथमा आसाय फाइका तामा आसाय फाइका त्रिपुराओ सिनिहाओ तमा तिप्रासा तमा वानसा तमा थरुकसा माने जेतैबो साया लामातै फाइ और बाथाक फाइनाय त्रिपुराओ हाबै इनलिगेल माइग्रेट माने ब्रक साया कागजतै फाइनाय रक्ता साया लामातै बरंगनि रिख्लायनानि इन्डियानि होनैनाय जों आन्दोलन खालाय दंमानि बिसिङावनो अब नटिफिकेशन जारि खायजाखा ओंखाय सिनि मालायमा पान्दाबो तेबो जालोंखा तेबो यगमा हायिंखा ताई वानसार खालायनानि ककबो बिसिं न अंखरै फाइखा मास कायसा जरा राजा ओंखाय आबोनो जों ताबुक जागा जागा मालायमा पान्दाबो खालायो आरो खालायजांनाय पान्दाबो खालायलायो जागा जागायनो जों ताबुक पासे पाइलायलिया जरासो रलाय मालाय आं मा दं जे नरक नुखोना निचय अ मालायमा पान्दा खालाय मानि बिसिंतै न और खालायजाक मानि ककबो साजाको आबोबो साजाको माने बेबाग न साबजागै ताबुक कक साताय इंगु तामंगै जों गोबां मासाल बकं तै फाइलायका निनि आनि हामक्रायनि बागै जत्तनि हामक्रायनि बागै आरो आं सायसं हामनानि बागै आन्दों सायसं हामनायनि बागैया सारा त्रिपुरानि तिप्रासानो यक सामारनानि बागै होनैनाय बकं तैफ्रुबो जों अकक न साव ताबुकबो जों अकक न साव सिलायसे याकार फानो चबासे याकार फानो डेमोक्रेटिक मुभमेन्ट जों याकायाबले सिनि सोलोंमानो तो जों पगियाबले आबोनि बागैनो जों नांगौ जत बाय टंगा नांगौ जत बाय हिमना नांगौ नरक करिंके सोंक्रिखे नरक बकुरै ठीक ताबुक नों जेकुनु दल राजनीति दल खायना थाङैबो पलिटिकल खायना थाङैबो नों आं करै हिंके नेता एमएलए बसायसुं दा नेता मानाय बसायसुं दा एमएलए मानाय जत नांगौ आबोनि बागैनो जुदिओ जारा पलिटिकल खायनाय रक ब जुदि पलिटिकल खायके पलिटिकल साइडनि कक सानाय सोंखे ताबुक फानो जों जागा जागा मालायमा पान्दा खायमान जागा जों पलिटिकलनि कक साया
जों केबनो बुट सानिया केबनो बुट साननाबो फाया जोंनो बुट दिबो हिया आबोनि बागै जों मालायमा पान्दा खालाय ब्रुं ब्रुं केबोनि बानाबो नाया केबोनि फेलेक पइन्टसो नाया दाबुक जखन इस्यु कथरमां फायका केन्द्र सरकारनि थाखाय जखन नटिफिकेशन जारिंका आपुनि छिमिके जों इन्डिया फेलेक टिनानि आरम्भ रंखा तामंगै फेलेक मातिखा इन्डियानि हमले इन्डियानि होम मिनिस्टार थाखाय अंखरका नटिफिकेशन ओंखाय जों बरंनो हामबायमा जानोखा अमित शाहनो हामबायमा जानोखा मोदीजीनो हामबायमा जानोखा ओंखायथ' नेशनेल फ्लेग मा तैसिनाय आबोनि बागै जों ताबुक नेशनेल फ्लेग तैयो आर नेशनेल फ्लेग तैखांखाय आ जागाव जत्तनो फाइ खानाय मानो आ जागानि कोनो राजनीति दल करै सिनेमा कोनो राजनीति दल करै अ जागा बेबाग नो बीजेपी मांगनाय और बेबां सीपीएम मांगनाय बेबां मथा मांगनाय आबो हाइसिनि कोनो कब करै नों थांनानि नों बानचिनानि निनि बाहाके थिनां थांनानि लामाबो नों तयार खायनाय आबो नरक जन साधारण वानसुकनाय जखन बुट नि जरा बुट फाइफोरखौ बुट नि कक सानाय आबो जारा पलिटिकल खायनाय राजनीति खायनाय बनिनो बिनिनो बसाय थानाय किन्तु सोंनो ता वानसुकनि बरक राजनीति दल बरक तांगै जागा जागा प्रोग्राम खाके किसा राजनीतिनि कक बसाय थां आव सिनि त्रिपुरा राज्यनि बानिनि सुंखाय पलिटिकल अ पार्टी ताकि छुया पार्टी जों सब থেকে पार्टी कोन थुयो त्रिपुरा सारो पार्टी दाबुगो जों मालायमा पान्दा खाके पार्टी इस जारा पार्टी खाय जों नरो ओइसेन बखरक टिंगिरि काजागु 100 डिग्री टिंगिरि काजागु आरि बरक तांगै जागा जागा आसे हल जागा के प्रोग्राम खायलेक्या निचय बरकनि बसकांनि सालो नाहारमानि तंनाय कारण बरक तो नन बन पुनो गई थांनाय दल नन बन बुट सानाय थानाय ओंखाय बरक तो बरक सब समय वानसुं माने आलादा तंसिनाय बरकनि बखरखौ सब समय आबो वानसुं माने आलादा का तंसिनाय बनि जों आसुगलाय कुथुमखनो आरि मरं मुंसाखि सुनायता हाकेसे बाबि थां एक्चुअली जों ताबुक फानो आमो हाइके नाहार मुंसिनि बाबि मुं गरै बुबाग्रा निर्देश रेखा बुबाग्रा साखा जों ताबुगो जागा जागा मालायमा पान्दा खालायबो हे वानसानो रोख्लायना हनै खायबो जों ताबुक कायसा दै दुलनाय हनैनाय सिनि हानि बुबाग्रा 184 ताबुक 86 बुबाग्रा हनैनाय जों मानिलाय जतनो हलाय दंले बिनि ककबायनो जों कमारबेस जतनो चलियो जत ताबुक राजनीति खायनाय माने आन्चलिक खायनायनि बिसिङाव ओंखाय जोंबोथ' बन सोङैनो जागा जागा मालायमा पान्दा खायो तांगै बन मा सों ओंखाय जखन दिल्लीयाव थाङै चुक्तिङै एग्रिमेन्ट जखन सय खालायलायफ्रु आमफ्रु एडिटिएबो दङ एनएलएफटिबो दङ बुबाग्राबो दङ इन्डियानि होम मिनिस्ट्रिबो दङ ओंखाय सोंनानै नांगौ मा सालायनाय आर जुदिबो जाया सुया दंलायखा पलिटिकेल आलका वान सुगलायखा होनबाबो पार्टी दङ जतनिनिथ' कायसा पार्टी दं दाउसिनि जोंनावनो फर्म बाखा गोबां मा दाबो नरक जाया सुया खाय दंखा नरकनो साब नायकलनाय नंनो साबरननाय अर सिनि टीम खाजाक दं बन नायनाय बोले बन रननाय आर जुदि पार्टीओ बाहायनो पार्टी कक भांलाय दंखा पार्टी निनि आनि इंलाय दंखांखाय दै दुलनाय आरो खरकसा नक फांथं बोले बबाय सालायनाय सालायदि ता केबनो बहायपु बहमुपु बहिरायपु आबोथ' एकबारे निनि आनि खानाखांखाय बुखुगो ता मोजानि हाय खनजु केन्टायगु ता गाबोनो जों आधिक दै आरो जों पलिटिकेल बर' गैया जों बर' खायके लामा बिथि फानायराव हायके जों सिरिगिबो माया जोंहा जागा थाङिबो माया आरो जोंनो आबो हायबो टावान सुक्तु सिनि नाहारमुं आगिबो जों सिनि हाताय दफानि बागै दाबोबो जों हाताय दफानि बागै बाहायके यकसामा मानाय जों जागा जागा आबोनो जों सबथे इम्पर्टेन्ट जों सं जोंनिया आं तिनि एमएलए नाय आं एमडिसि नाय आं एम नाय आं मन्त्रि नाय जों आबोनो नासिगै जबा खाया जों आगि नासिगै जबा खायफोरपानो गोथां ना दङ दंयाबो सोमा वानसुगु दाबो गोथां दंइसे नरक बाय सिरिगै कक साइ दं मामफायो जों आफ्रुबो अककनो ताबो गुसुं अककनो जों पार्टी खालायबो नों निनि पार्टीनि मते निनि इच्छा मतेसो नों सामुं खायमिया गाकै पार्टी दा सोंनो माइसारबा जों सब থেকে कलुगो जागानो दाखर सब থেকে जों कलुग मानि सिनिति प्रासा ओ जागानो ताइ कोनो बाय कलुगिया जों हिदक
kuwa kuthuk kelang mai ke muli ke sekelegi tomjago abono buchidi jotono thanchang di sisa di tabu go somoyo o movement to jebabe sara Tripurao movement choli tongo ek mas somoy jora khajak tongo o tabukno sini paithak o paithago judi sung ekta kisu khlaina ragi mania hangkai sung ulotai manliya manabo ta sadi karon tabuk saklaijak go saklaijago jase keban mana nangnai aboino sung norokno makno thancha tongdi kereng sangdi sini coba paithangyako sini coba hakino payako sini coba tebo kolok ma coba tebo kirima singsa coba ta buskango ungnai kirima singsang nai sini coba bo jaga thangi kelai sobino a coba tabuk bomo o jaga painai hini sing sairi miyaku om sugo thanai aboni bagino logeredi joraredi coba payako pai thangyako tabuk sudu somoyni jora nai tongo jora se tabuk nai tongo jora sing haino tonglak haina asugui tonglak राजनीति जरा खाइनाय बरक राजनीतिनि कक सानाय आर जों सिलायबाय जबा खाइनाय जों जबानि कक न सानाय जों जतदिन चुकसाक जतदिन मानसाक नरक बाय तंनाय नरक बायनो जों जबा खाइनाय नरक बसुनो लगिरिदि जोंबो नरकनो लगिरनाय आबनि बागिनो नरकनो जों जे कोनो मालाय मानि पान्दां खाके जों अककनो मेसेज रु जतनो जों जतनो अमनो मेसेज रु बोसकांनि सालो 19 तारिख केनो मास कायसा पाइनाय आबोनि परे तामंनाय आबो ताबुक साइरि मियाखौ बो जागा थां सकनाय नों आं हामजागिया आं थांगिया बरक बकं तैयाय रक्सिमि चिरिक लायखा नग तंगै खानाय तंखा कुना हुजागै हासालो तंगै वारि वाराखे नासिगै मुनै तंखा आरि लाय तंखाबले बरक खालै तंखाबले यगलाक नोंबो यगलाक नोंबो मा फायनाय अ लगे मार फायानो नोंखे बर' सायसं आसुक तंमाना तंगै नामानो माया मा फायनाय लगे मारनाय जत्तनो लगे मारनाय कारण बुबागरा जे नाहारमानि ताई सिनि एनएलएफटि बाय एटीटीएफ जे चुक्ति खाय त्रिपाक्षिक चुक्ति फायमानि बेबाक गोरोंसा आरो कुन फेरमानि करै आरो सुदु फेरका बताम नायखा जानि कायसा डिमान्ड किसा पाट खेर जाखा किन्तु एकैसै डिमान्ड आमागैनो जुदि जों अ डिमान्ड न अ चुक्ति मानो सामुं खालाय मानखांखाय उ बुबागरा तिब्रा मथानि बाय जे एकरंमानि ताव त्रिपाक्षिक चुक्ति जे एनएलएफटि एटीटीएफ चुक्ति मानि खिबिजाकनाय करै लाइबुमा कायसानो अ लाइबुमानो जुदि जों सक्सेस खाइमांखाय अ लाइबुमानो जुदि सामुं खालायरि मांखाय जुदि इंडिया गभर्नमेन्ट प्रेसार होय सामुं खालायरि मांखाके जों यकसामा मानाय आर जुदि अ आंफु बफु फनाफु दनाफु हंखांखाय जों तेबसे तलाक लोगनाय आमागै जों आदिक दिया थांया जों बाहाके कुसु काइमानाय बाहाके सिन बरनो यकसामा रैमानाय जों जेफोरपान अककनो गोबां साकुगु नुखा मिया बिस्रा मनजाव गोबां मा बरक दै डेपुटेशन खायका गाहाम डेपुटेशन खायका गाहाम जोंबो दाबो नायो किन्तु डेपुटेशन डीएम नि थानि थाङै ताममानखा आसाय थांमानि किन्तु कतरमा डीएम नारो थाङै मानिखा लादु जिरु डीएम साइरेखा केन्द्रनि होम मिनिस्टार थाइका जोंनो निर्देश रोखा किन्तु स्टेट गभर्नमेंट ताबो बबुखौ कापाय थुबजाक जों कुनु खायमियाखौ केन्द्रनि थाखायनो जुदि खायनानै गलायखाय केन्द्रनि फुस फायना नांनाय हायकेसे खायमाननाय किन्तु अरनि जे चालुकनाय मिनिस्टार होम मिनिस्टार ताबुकनि जे तंनाय थाइसेपानो बुखौ खलगियाको बेपार आर डीएम साका जों दिल्लीनि थाखाय कपि मानखा किन्तु स्टेटनि थाखाय जों कुनु साख्लाय जागियाखौ ताबुकबो आसुक जरा रेजाल्ट मानखा गाबोनो खायथों खालायनायनि बादा करै डेपुटेशन मा खायनाय नोंबो खायनाय आंबो खायनाय जतन मा खायनाय खालायदि कायसाय सुनु किन्तु आ कायसाय सुनु आरो गोबां मादा खायदि
চাপ সাখাজি tapir di sap di gerengsa manino alada sachung kuni manino alada amagino takhoro kok sake kok paya gobang ma kok payu haipeno jora kicha komungui thanglaiya taming kisa chalai thangka aboni bagai ang tai bisi kok sagla osu kok saino ang norongno jottono no khulumung yafarka ani kok ororo paika jotono hambai